खुलुमबाय, आं उदास्रि मुसाहारि। बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 22 आगस्ट 2024। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ माद्रास फाउन्डेसन डे महरै फालिनाय जायो। 22 आगस्तखौ बोसोरफ्रोमबो माद्रास सान महरै फालिनाय जायो। 1639 मायथाइनि दिनैनि सानावनो माद्रासापट्टनम सहरखौ गोदान मुगानि चेन्नाइआव फेहेरदोंमोन आरो जौगादोंमोन। माद्रास साना भारतनि तामिलनाडुआव माद्रास नोगोर गायसननायनि गोसोखांथियाव खुंजानाय मोनसे फोरबो। 1639 मायथाइनि 22 आगस्टआव इस्ट इन्डिया कम्पानिनि जाहोनफोर इन्द्रयु खगन आरो फ्रान्सिस डेजों माद्रास एबा चेन्नापट्टनम गामिखौ बानायनायनि थाखाय गुवारै गनायथि जादोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ डाफोडिल डे, वर्ल्ड प्लेन्ट मिल्क डे, आरो नेशनेल सार्जिकेल अनकलजिस्ट डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।